Good morning everyone. आसा खालामो मोजां. आं दिनै दंफैयो जोंहा बर'नि गेजेराव गोबां मोजां सेरजा सेरजा दामग्रा आरो दामग्राबो बारलांफा होनना बुङो नामखौ आदै बारलांफा बेखौ आं लोगो हमैनो नोंथांनि सिगाङाव बिराद गिदिर सेरजा निलाय आदै बारलांफाया बेनो आदै खुलुमबाय. स' बियो गासै बेसेबां फुट जागोन? बेयो 6 फुट आदिंसि आरोना. एसे बारा दं आरोना. आंनिफ्राय जौसिन बायदि मोनसे आं 6 फुट बा. औ नायदो बिराद बेसेबांसो केजि जागोन बियो? बेयो दा 50 नङाबा 60. 50 नङाबा 60 ना? ओरैनो सानबेसे लादों बेखौ दाननायाव? बेथ' दानजेननायनिफ्राय बोसोरसेयानो नांगौ. बोसोरसेयानो ना? औ फोराननांगौ नालाय. फोराननांगौ औ. दानबाथ' ओरैनो 15-20 दिनसोआव हायो. दा जों दंफांखौ माने लायनांगौ ओमफ्राय बिदिनो हाखावनानै बिदिनो खुरनानै माने एसे गोबा खालामनानै फोराननांगौ जायो आरोखि. बेखौ दाननायाव साबेसेसो नांदों ओरैनो? बेखौ 3 नांदों. 3? दाननानै बेखौ माने बेलथायनो हायाना जिनिसखौ. बिराद गिलिर जायो बे गथायाव गोथाङाव बिराद गिलिर जायो. जेनेबा बेथ' 6 फुट होमबा एक्सुवेलि जेब्ला मेटेरियल्समोन होमबा खै फुट लानांदोंमोन बेखौ? 8 फुटसो लानांदोंमोन नामा? बेयो 8 फुट लानांगौ जायो. माने ओरैहाय एसे गारनांगौ जायो. माने एसे गावोना बिजौफ्राव गारनांगौ जायो आरोखि. ओमफ्राय गुवारा? गुवारा बेयो माने 22-23 जायो आरोखि इन्सि ना? आदसा बिराद गिदिर रायजो राजाफोर बर'नि जाहा माने गेजेरावहाय बर'फोरनि गेजेराव सेरजा दामनाय आरो दाननाय जाहा मा होनदों मास्टार जाहा गुरुजि जाहा बारलांफा आदै जेनेबा सोरबा सुबुंफ्रा नोंनिफ्राय बेबायदि अर्डार खालामनो गोसोब्ला गिदिर अब्ला नाम्बारखौ होना होयोब्ला बिसोरो नोंनाव कल खालामना लाहरनो हागोन. स' गोसोआव दंबा नाम्बारखौ बुंना होदो दे. नाम्बारा गोदोनि नाम्बार आरोखि. जेब्ला क'क्राझाराव माने मबाइला फैजेनो बिनिफ्रायनो लानाय 2006 नि बे जाबाय 94350 26788 आं खेबसेयावनो गोसोथालायबाय. जायगाखौ खोन्थाना होदो गामिनिखौ आदैनिखौ. बेयो आंनाथ' अरिजिनेल सारागावमोन. दा नैबे दा जाय जायगायाव आफानि गोदो हा आरोखि बियो. दा बे लोखोनाबारि सिटआव बेहाय आङो न' लुनानै थाबाय. अके रायजो जाबाय उफाय गैया. समान गोनां रायजो राजाफोर दायो जोङो खमावबो 50 केजिसनि बारा सेरजा लाना थांगोन तेजपुरावहाय थेलामारा. मानगोनां जाहा भारतनि हम मिनिस्टार नखर मन्थ्रि जाहा अमित शाह सार बिथां फैगोन. बिथांनि थाखाय बे मा होनदों सेरजाया दाननाय जादों. बिराद गिलिर एकदम पुरा गिदिर खाथार. गावसो बोरै लाङो गावसो मिथिगौ ना. बेबायदि आरो माने. बेखौहाय गाबगोन ना मोजाङै? बेथ' बेखौ फैबा गाबनाय नङा ना. गाबनाय नङा ना? आरो बेखौ प्लाकिंसो नांगोन ना आसि दामनांगोन. हा नै साहाबो फुदुंलायबाय जोंना. Hey, 2024 made by Sri Barlangpa Narzary. आदैनि टाइटेला आंनि टाइटेलजों एखे जाहैबायलै. स' फैदो दायो लांनायनि थाखाय लाहार फाहार बेयाव खानसै आरोना मोजां. बेखौ बेजोंनो ओरै दोनजागोन. ओमफ्राय बेवहाय मोनसे ओरै दुरुं खानो हायोबा मोजां नामा?
बैलाय बैबायदि सोलिगोन बैयो औ बेखौ ओरै बिदि ओरैसो खादों मोजां टाइट खादों नाङा बेखौ माबा दङ सोलि दङ बिखा आरो मोनसे खाजाबावो जों एसे फट' लानांगौमोन ना लागोन आरामसे नङा बे मोजाङाव ए भिडिअ मोजाङाव फट' लानि फसंनानै सोनाबा बेफोर मोनसे जारिमिनारि बुस्थु औ नैबे सेराव लाजागोन नैबेयाव लाजागोन नैबेयाव मानगोनां रायजो राजाफोर मानगोनां अमित शाह सार फैगोन तेजपुर तेलामारायावहाय बिनि थाखाय मानगोनां जाहा पिटिआरनि चिफ प्रमद बर' सार नैबे सेरजाखौ दानहोदों आरो बर'नि गेजेराव आङो एसेबां गिदिर सेरजा दामनाय माने दानग्रा दिनै दासो आङो मैया फैदोंमोन मैया नुजेनदों आङो बेनो जाबाय जोंहा आदै बारलांफा नार्जारी नार्जारी मिन्स आंबो नार्जारी बेबो नार्जारी एखे स्टाइल जाहैबाय एकदमबारे बेसेबांसिम फुटसिम दानखो ओरैनो आदैया ओरैनो 7 फुटसिम ना दाथ' बे 6 फुट जाहैबाय ओरैनोथ' 8 फुटनिफ्राय दाननाय जाबाय दामा खम आरोखि बे ओरैनो 3 खम सुनाय जागोन बेसेबां एबार नेक्स्टआव टारगेटआ 10 फुटसो जागोन जाया जायो दंफां ओंखाम जायो जों माबागोन ओरै समान नुला नुगोन एसे थांजाबावो जाबाय बेसेबां 28 हाफ 29 जाहैबाय 29 89 82 होमबा 8 फुट जाबाय नामा 8 फुटफ्रा सरि 8 फुटसो फुट नङा ना सरि बेना बे थाब थांनाय मबाइलफोरजों 6 फुट टटेल बेवहाय 6 फुट 10 इंसि दङ मानगोनां रायजो राजाफोर औ बेखौथ' खोन्थाबाय बेखौथ' आखिनिसै ना सोब गासिबो आखिनि जै बोराइ बाथौ दे फट' लादो नोंसोरो दायो जोङो तेजपुर तेलामारा थांगासिनो दङ इनोबा जों लाना थांगोन जोङो आरो बिनिफ्राय 5 घन्टासो 5 आवार्सल'बो ना दादा 5 आवार्सल'बो पारे नोंसोर साथामबो दानजोबदों ना नोंना मा नाम कुमार रुपम ओमफ्राय ना रिंखां मोसाहारि ओमफ्राय जोंना आदैनाथ' बारलांफा नार्जारी जाहैबाय बिथांनि शिष्य आरो बिथांजों खामानि मावफायो आरो बिनिफ्रायनो सोलोंनाय गोबां मोजां बेबायदिनो मावलांबाय थानो हाथों आरो जोंनि बर' हारिनिफ्राय जे सेन्ट्रेल गभर्नमेन्ट जा अमित शाह सार एबा हम मिनिस्टार बिथांनो बेबायदि प्रेजेन्ट होनो थांनायाव एसे सापर्ट होनायनि थाखाय नोंथांमोनखौ बर' हारि जानानै खुलुमबाय थाबाय थेंक इउ स' माच ना स' बेबायदि नुथाय दायो जोङो तेलामारायाव जानो गोनां प्रग्राम बेयावहाय बे एसेबांखिनि गिदिर सेरजा आरो गोबां गिलिर बेखौ लाना थांनो माने जुरिजेनबायानो नै औ মানুহে লৈ আনিলে না কি এনেকুৱা ভাবিব ৰে হা
এনেকুৱা এংগল চিধা কৰি ৰাখিব নালাগে চিধা ৰাখিব নালাগে নেকি এনেকুৱাই দে ঠিক আছে তেনেহ'লে এইটো বান্ধিব লাগিব অলপ এसे খানানি হरलाय नैबे এইটো সিটটো তলত লগাই দি দে নহয় গাড়ী স্পীড চলাব না ব্ৰেক মাৰিলে ক'বা কিবা হৈ যাব এইটো বান্ধিব লাগিব এই চিটৰ লগত ইয়াৰ লগত বান্ধিব লাগিব এনেকুৱা হল কৰি কিনি এনেকুৱা ঠাইত বান্ধিব লাগিব তেলে দুरुं माखासे लाबोलाय चिप नङाबा चिप दंबा चिपबाबो जायो दे सिटटु उठा তেনেহ'লে সেইটো চিটটো উঠাব পাৰিব নেকি এইটো এটাটো চাইড কৰি কিনি ভালকে ট্ৰাই কৰচোন এইটো উঠাব পাৰিব না পাৰিব দে পাৰিব সেইফালে দৰ্জাটো খোলক না दे তেনেহ'লে ঠাইট जागोन मिथिबाय माना बेखौ थिखांथारनांगौ सियारखौ उल्टा करसुन ओरै सिदा बेखैलाय যাব না হৈ গ'ল আৰু একদমবাৰে গাড়ীৰ ডিকি চাই কিনি কি লৈ আনিছে ৰে বাবু কেইটা এনেকুৱা ক'ব আৰু পুলিচে स' आदै बे एसेबां गिदिर माने 6 फुट 10 इंसि सेरजा दाननानै हरनायनि थाखाय गोजोननाय थाबाय बेबायदिनो आसा खालामो मदद खालामबाय थागोन फिउचाराव दे थेंक इउ जय बर' हारिनि जय बर' हारिनि दे जों दायो थांसिगोन लाबाय मानु निसिना दिखिसै रे गंसे स' जोङो फैयै थेलामारा मोनसिगोन 3 किल'मिटार दंबावो स' फाइनालि जों सफैबायानो लाइटखौ अफर करसुन लाइट होथ'वाखै दां दं आरो बेवहाय पान होनायखौ नुबायना नै दे गेट टु पुरा बरिया भलुन्टियारफ्रा जोंना बरिया जि सेरजा डिलिभार खालामनांगौमोन बेखौ खालामबाय तेजपुर जा सनितपुर थेलामारायावहाय ब्रह्म हटेलावहाय दायो जोङो एसे ओंखाम जानानै क'क्राझार रौना हैनोसै 3टासिम सहैनो हागौ जोङो